बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मैया मोनाबिलि समाव माइ आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो जुब जुब अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया चिरां जिल्लानि बिजनीनि 1 नं दलंजार गामियाव जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिहा 4 फिसाबो दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, मैया बिथाङा मोनाबिलि समावनो सारअन्थाइ गावनायजों अबथिरा जिउ खोमानो गोनां जायो। गुबुन खौराङाव फैबावदो, थांनाय बावैसो सान सिगां अदालगुरि जिल्ला टंला नोगोर कमिटिनि बेन्दोंआव गोबां दाउब'फोरखौ फोथैदोंमोन। बिनि सायावनो BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मैया बेवहाय थांना नायबिजिरहैदों आरो बे जाथायनि सायाव हाग्रा बिफाननिफ्राय राहा लागोन होनना बिथाङा फोरमायदों। दानिया फैबावदो, आसाम विधानसभा बिसायख'थि जोबनानै थांनायनि उनावबो आसामाव माखासे बियाबफोराव फिन उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो। थिग बेबायदिनो 22 नं गसाइगाव विधानसभा बियाबावबो BPF दोलोनिफ्राय देरहासार जालांनो हानाय MLA बिथां माजेन्द्र नार्जारिया अबथिरा रुंसारि जालांनायनि जाउनाव गसाइगाव विधानसभा बियाबाव बिसायख'थि जानो थांफिनगासिनो दङ। बेनि थाखाय UPPL राजखान्थि दोलोआ बिसायख'थिनि थागथियारि जानायखौबो नुनो मोन्दों। बेबायदिनो मैया गसाइगाव UPPL दोलोनि आफादगिरि बिथां जिरन बसुमतारीनि मासि सामलायनायाव मोनसे जयनिं हाबाफारिबो जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियावनो BPF आरो बारग' ABMSUनि मावथि सुबुंफोरा गासै 35निबो बांसिन UPPL राजखान्थि दोलोआव हाबफैदों होनना खौरां मोननो हादों। लोगोसे बे हाबाफारियावनो आसाम विधानसभानि MLA बिथां लरेन्स इस्लारियाबो बाहागो लानानै बुङो दि जाफिननो गोनां फिन बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गोबां गुबुन गुबुन आफाद दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव हाबफैदों आरो हाबफैबावगोन होनना रोखा बुंथिबावो। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो, बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि साखाथियाव थानाय मानास माहारियारि हाग्रामानि बुवानपारा रेन्जनि बिखायाव मैया बुवानपारा रेन्जनि कामेश्वर बर' बिथांनि दैदेननायाव 4 अमा थावख्रि फिसा हगारना होयो। मख'नो गोनांदि मानास माहारियारि हाग्रामाया हाग्रामा महरै फोसावजानाय समावनो अमा थावख्रिनि थाखायनो मुंदांखा जानायमोन। दानिया फैबावदो, 31 नं सिडली बियाबनि MLA बिथां जयन्त बसुमतारीनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथां MLA जयन्त बसुमतारीया मैया काजोलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव नायनायनि उनावनो कर'ना पजिटिभ मोननो हादों। बिथांजों लोगोसेनो बिथांनि PA आरो बिथांनि न'आव खामानि मावग्रा सासे आइजोनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननो हाबावदों। बे समाव दायो बिथां MLA खौ हम क्वारेन्टाइननि थाखाय बिथोन होना दोनदों होनना खौरां मोननो हादों आरो बिथाङा बे समाव गावनि न'आवनो थानानै कर'नानि फाहामथायखौबो लागोन होनना मिथिनो मोन्दों। गुबुन खौराङाव फैबावदो, मैया 22 जुन सनिबारखालि मुलुगनां ड्राग्स सप्ता सानजों लोब्बा लाखिना गुबुन गुबुन जिल्लायाव पुलिस बिफाना ड्राग्स सप्ता सान फालिनायजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो पुलिस बिफाना मुलुगनां ड्राग्स सप्ता सान फालिनायजों लोगोसे सांग्रांथि मेल खुंफुंलाङो। बे मेलाव बाहागो लाना क'क्राझार पुलिस थानानि OC दीपक सैकिया बिथांजों लोगोसे गोबां पुलिस बिबानगिरि बिथांमोना गुबुन गुबुन ओनसोलनि मावफारियाफोरखौ फेग्रा मुवा सोबनाय आरो बाहायनायनि हेंथायै गोख्रों नोजोर लानो खावलायो। लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह फानिसरा बुङो दि थांनाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो क'क्राझार जिल्लायाव ड्राग्सनि हेंथायै पुलिसआ सिग्रोमदों आरो हमनो हादों होनना रोखा बुंथियो। आरोबाव फैबावदो, 57 नं रङिया विधानसभा बियाबनि BJPनि MLA बारग' मन्त्रि भबेश कलिताया आसाम रायजोआरि BJP दोलोनि गोदानै आफादगिरि महरै सायख'जाबाय। मख'नो नांगोनदि 2017 मायथाइनि 30 जानुवारिनिफ्रायनो रनजित दास बिथाङा आसाम BJP दोलोनि आफादगिरि महरै बिबान लाना खामानि मावबोदोंमोन। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो, थांनाय 6 जुन खालारखालि आसाम विधानसभानि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिनि लिंथुमनायजों
आसाम आयेन आफादाव बर' राव बाहायनायनि थाखाय बर'नि माखासे गौथुम आफादफोरजों सावरायलायनाय जादोंमोन आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों आसाम आयेन आफादाव बर' रावखौ बाहायनायनि थाखाय थि गरन्थ लानायबो जादोंमोन। बेबायदिनो आसाम आयेन आफादनि माखासे फोरमायथिफोरखौ बावैसो सान सिगांनिफ्रायनो बाहायबोनायखौ नुनो मोन्दों। बे समावबो नुनो मोन्दों जे फैगौ 12 जुलाइ खालारनिफ्राय 13 आगस्तसिम जानो गोनां आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय बर'नि साफ्रोमबो एमएलएफोरखौ बर' रावजों लाइजाम हरना हांख्रायहरदों। दानिया फैबावदो गोलाव समनि उनाव जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय शिबसागर बियाबनि एमएलए बिथां अखिल गगैखौ बिथांनि जरहाटआव थानाय न'आव थांनायनि गनायथि होनायनि उनावनो थांनाय 25 जुन शुक्रबार खालि गावनि न'आव सौहैयो। बिथाङा 15 दान गोलाव समनि उनावसो नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो मोनो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा थांनाय शुक्रबार खालि एनआइए बिजिरसालिया एमएलए थामहिनबा रायजोल दलनि आफादगिरि अखिल गगै बिथांखौ गावनि बिमा आरो नखरनि सोद्रोमाफोरजों लोगो हमनो साननैनि थाखाय गनायथि होदोंमोन। दानिया फैबावदो कर'ना भाइरासनि थाखाय सोरखारा होनाय नाइट कार्फ्यूखौ सिफायनानै सानफ्रोमबो मोनाबिलि समाव बाक्सा जिल्लानि नावस्लियाव दखान खुलिबाय थानायखौ होबथानो पुलिसआ फैदोंमोन। बे समावनो मोनसे दुंहाव थासारिया सोमजिदों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला दखान बन्द खालामनो थांनाय पुलिसनि मोनसे दोलोखौ नावस्लि ओनसोलनि हौवा हिन्जावफोरा गाग्लोबनो ओंखारनायजों लोगोसे पुलिसनि गारिनि ग्लासखौ सिफायनानै होयो। लोगोसेनो बे ओनसोलनि माखासे रायजोफोरा पुलिसनि सायाव लावथि, जं, गोबौ हाथियार थामहिनबा अन्थाइ खुबैनानै होयो होनना मिन्थिनो मोननाय जादों। आरोबाव फैबावदो बाक्सा जिल्लानि तामुलपुर राजा लामायाव गंसे अट' आरो गंसे मटर साइकेलजों जाब्रबथाय जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 2 सुबुङा गाज्रियैनो जोखोम जादों। दानिया फैबावदो ससियेल मिडियानि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि सायाव गोबां नंखाय बाथ्रा बांसावनायनि थाखाय सासे लाइमोना FIRह होजाबाय। बे लाइमोना बुंनाय बायदिब्ला प्रमद बर'नि थाग्रा न'खौ गोबां लाख रांनि बुंदोंमोन आरो कौटि रांनि हा बायना लादों होनना फेसबुकनि गेजेरजों बानसावदोंमोन। जोबथि खौराङाव फैबावदो गोजोनथाव खौरां लाइमोन बर' सेंग्राफोरनि थाखाय 10,000 बर' लाइमोनफोरखौ सोरखारि साख्रियाव थिसननो बिथांखि लादों BTR सोरखारा। मख'नो गोनांदि 10,000 लाइमोन बर' सेंग्राफोरखौ रैखाथि बिफान, पुलिस मिलिटारि बिफानाव थिसननो थाखाय BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मिरु नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै गांसे गोसोखांलाइ गथायदों। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।